आपडेट होनो सानदों आरो नोंथांमोना तामिल आरो टाइटेलाव नुखाबाय जानो हागौ सिखाव आरोना बिसोर माइरं सिखाव बिथांमोना बिराद मावनानै माबाबायमोन आरो थुंगेबायमोन आरोना भगबाननि लिस्टआव गाखोबायमोन बेखायनो बिथांमोना हमजाबाय बेबायदिनो हमजायो बांद्राय सिखाव खामानि मावग्रा बांद्राय गाज्रि खामानि मावनाया थुंगेहैनानै हमजानाय माबायाव फैयो आरोना ओंखायनो बिथांमोना हमजाबाय दा नोंथांमोना नायदो बिथांमोनखौ साजा होनांगौ आरो जाहाथे बिथांमोना बेबायदि खामानि मावनो हायैनि माबा होखानांगौ आरोना बाय डाइरेक्टलि बिथांमोनखौ नायलांदो होमबा माबायदि हमजादों बिथांमोना दुगासोबाव दामनांगौसोमोन बिसोरखौ नायलां होमबा नोंथांमोन सिखाव मावनो फैदों साला एक नाम्बार सिखाव बे दालाल बियो दालाल आरो लोगो दंबावो बे लोगो दंबावो बियो एक नाम्बार बर' बुस्थुआव हाबै गिबियावनो आरोबाव मोनसे मा होनो जोंना मैयासो माने एबसुनि रिलि खालामबाय थानाय समाव सासे बोराय बैसो जाखानाय आरोना बिथाङा अर सावनानै लाफैदों दा बिथाङा सोरनि बा आखाइ दं नामा बा सोरबा थिनहरदों नामा बेफोरबायदि मोनथिनाय मोनदों आरो बिथांमोनाथ' नागिरै नायनानै लिस्टआव माने बेखौ रावबो लाबोआखै जाहैदों आरो रावबो थिनहराखै जाहैदों बे बिथां जाय अर सावनानै लादों बिथांखौ लेंहराखैबो लाबोआखैबो आरोना दा बिथाङा माने हारसिङैनो फैदों दा बिथाङा बेमारिबो खामोन जाहैदों नोंथांमोनाथ' नुखाबाय जानो हागौ नङा होमबा दा बेखौ क'क्राझाराव लाबोदोंमोन हस्पिटालाव दा हायाखै आरो बिथाङा ओरै मा होनो माबायाव लांबाय जाहैदों दायो बरपेटायाव लांबाय जाहैदों बिथांमोना मा बुङो एबसुनि लिडार जोंना सारमोना मा बुङो नोंथांमोना नायलांदो जे हरखाब प्रग्राम जोबनायथिंहालागै जोङो दिनै बयबो नुबाय जे सासे सुबुं गेजेर खालायगाव रामफल बिलनि होननानै जों मिथिनो मोनदों बिथाङा गावनि मोदोमाव जों हमनानै लादों बिथाङा हयत'बा बबेबा खनायाव थांनानै गावनि देहायाव पेट्रल लुनानै फिन आरो बे लांगोनायाव फैनानै फोथाराव फैनानै हरखाब बेवहाय अर सावनानै लानाय बे थासारिखौ जोङो नुदों आरो बेवहाय पुलिस प्रसासननिफ्रायबो मैखोमै दङमोन आरो बिथाङा सानजा फारसे जोबथारनोहालागै दङमोन जोङो सोनाब फारसे जोङो दङमोन दा बे हिसाबै जोङो जे बाथ्राखौ जोङो नुनानै जोंबो दुखु मोननाय फोरमायदों गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजाफोरखौ लानानै जे सोमावसारबोबाय आलादा रायजोनि बड'लेण्ड सोमावसारबोबाय आरो बे सोमावसारनायाव गोबां गनजा रेलिबो जादों बायदि हाबाफारिनि गेजेरजों आन्दलन दाबिनायाबो सोलिबोदों नाथायबा माब्लाबाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि आन्दलनाव बेफोरबादि जाथाया जाबोफेराखै आरो जोंबो दिनैबो बेखौ जागोन होननानैबो जों साननानै लायाखै दा बेनिखायनो दिनै बे जाथायखौ नुनानै जों दुखु मोननाय फोरमायदों आरो जोङो जाखांनायनि उनाव जोङो जेथिया खबर लायो बिथाङा थारैनो जोङो बिथांनि जि देहा सोलेर जों जिखिनि मोनदांदों बिथाङा देहा फारसे बहुद बेमारजों गोदोसोनानै दङ होननानै जोङो मिथिदों आरो नोंथांमोनाबो निस्सय नुबाय मानसिनि देहाया मोजां नङा दा बेनिखायनो जोङो जोंनि रायजो राजाफोरखौ लाबोनाया आनसलिकफ्रा लाबोदों इउनिटफ्रा लाबोदों जोङो बिथांमोनावबो जों खबर लाबाय आनसलिकआबो बुंबाय जोङो बिथांखौ जोङो आन्दलनाव जों लाबोआखै आरो जों बाहागो लानायखौबो जों जागायजेननायनिफ्राय नुवाखै इउनिटआबो बुंदों जों बेखौ लाबोनो मोननाय जायाखै दा बे हिसाबै जोङो बिथांखौ जेथिया बिथांनि देहायाव अर खामनायखौ जों नुनानै दिनै थोंजोङै मेडिकेल कलेजाव लांनाय जाबाय क'क्राझाराव आरो बेवहाय लांखांनायनि उनाव जोंनि आनसलिकनि आफादगिरि रामफलबिल आनसलिकनि आफादगिरि जहर बिथांनि टिमा मेडिकेल कलेजाव जेथिया थाङो आरो बिथांनि न'खरजों जेथिया खबर होबाय न'खरनि मानसिफ्रा मेडिकेल कलेजाव फैनानै फोरमायफैबाय बिथांनि अनजालि बिसिया बुंदों जोंनो आफादगिरिया फोरमायदों रामफलबिलनिया जे
आंनि देहायाबो मोजां नङा गोसोआ एसे मोजां जाबाय बायो खोमा हयथ'बा मा मेन्टेलिटिजों बेबादि खामानिखौ मावनो हाखो बा सोरनिबा बेवहाय इंगित दं नामा होननानै बास स्टेन्डआव थांनानै आं थाहैसै बे बाथ्राखौ दिनै आफादगिरि जहर बिथांनो फोरमायदों आरो बेवहाय बिथांमोनहा दिनै बे क'क्राझार मेडिकेल कलेजनिफ्राय जेथिया बरपेटा मेडिकेल कलेजाव लांगोन बे बाथ्राखौ जेथिया मिथिबाय रेडि जाबाय अब्ला रामफलबिल आन्सलिकनि आफादगिरिनि टिमा बास स्टेन्डआव थांनानै खबर लाहैनाय जाबाय खारन सिनियर मानसि बयबो मिथियो सिनायो दा बेनिखायनो जेथिया बास स्टेन्डनिया फोरमायदों जाहैबाय आं क'क्राझार फारसे थांनो होननानै बुंदों आरो बिथाङा बास स्टेन्डनिफ्राय जेथिया क'क्राझाराव फैयो नाथाय आन्सलिकनि प्रेसिडेन्टआ बुंबाय गारियाव खबर लानानै मिथिबाय बिथाङा बिसरगाव मेडिकेल कलेजाव गारिनि माने थांनो होननानै गारिनिफ्राय ओंखारनानै फैदों होननानै जोंनो मिथिहरहोदों दा बेनिखायनो जोङो बयबो क्लियार जानांगोन बाथ्राफोरखौ दा दिनै बे आन्दलनाव फैनो होननानै बिथाङा न' फारसेनिफ्राय ओंखारबोआखै निस्सयबा बिथाङा हयथ'बा क'क्राझार बे फारसे फैफिननायाव हयथ' आन्दलनाव लोगो मोननानै रेलियाव लोगो मोननानै थांफाखो ना डाइरेक्टै बेयाव थांनानै बिदिया बिथाङा लोगो मोनैखो जों बेखौ जेबो मिथिनो मोननाय जायाखिसै दा बेखायनो दिनै जोंनि जे रेलि हाबाफारि बियो जोबखाबायमोन दा बे समाव बिथाङा जे दिनै बे थासारिखौ खालामबाय दा बेनि थाखाय जोंबो बहुद सिन्था जादों ना बिथाङा देहाया सोलिखायैखाय ना सोरनिबा थुन जलायनायनि गेजेरजों बिथाङा हयथ'बा देहाखौ नायनानै मानानै बे बाथ्राखौ जोङो बुजिनानै लानो हायाखै दा बेखायनो जों आसा खालामदों बिथांनि जिउआ जाहाथे मोजाङै मोजां फैफिननो हायो जों बेखौनो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय जोङो क्लियारै जिखिनि बाथ्राखौ जोङो मिथिदों जोङो न'खरनिफ्राय जिखिनि बाथ्राफोरखौ दिनै मोनदांनो मोनबाय दा बेखायनो जोङो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय दिनै जोङो रेलिनि गेजेरजों जि जाथाया जाबाय बेखौनो जोङो साफ्रोमबो जोंनि रायजो राजाफोर फोरनिसिम जोङो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय जोङो ये बंदा को देखो क्या जवाब देता है ऐसे ही जवाब देना है वो लोग ऐसा ऐसा करता है ना ऐसा जवाब देना है तो मेरी तरफ से आपको बहुत सैल्यूट है रे भाई बहुत अच्छा जवाब दिया है आप थोड़ा देखते रहिए आप लोग बहुत हंसेगा आप लोग कॉमेडियन जैसा हो गया ये बहुत जवाब दिया है सैल्यूट मारना पड़ेगा रे आपको बहुत अच्छे बात है बहुत जवाब दिया है बाय बाय तो कुछ बात कर लोगे कि नहीं कर लोगे कुछ बात करने में कोई दिक्कत है क्या आप ड्राइवर हो नहीं ड्राइवर ने मालिक हो गाड़ी हमारी है तो गाड़ी ड्राइव कर रहे हो इस समय आप ड्राइविंग का काम कर रहे हो मालिक हो चाहे कुछ भी जी हो। जी जी ठीक है ना जी ये बात सही है ठीक है हाँ, बिल्कुल। सबसे पहली बात जो है ये किस पर्पज से लगाए हो बम्पर लगाए हैं कि कोई भी गाड़ी वाला इस गाड़ी में न मारे लगता है तो इसी में लग जाए अच्छा गाड़ी में गाड़ी को बचाना है गाड़ी को बचाना है ठीक है अच्छा ये बताओ कि गाड़ी को बचाना जरूरी है कि आपको बचना जरूरी है हमको बचना जरूरी है गाड़ी को बचना जरूरी नहीं है जरूरी नहीं है ना नहीं ये गाड़ी को बचना जरूरी नहीं है जरूरी नहीं है ना नहीं। तब फिर ये गलत हो गया सुबह निकाल देंगे नहीं। जरूरी है गाड़ी को बचना जरूरी नहीं है जरूरी नहीं है ना तब फिर ये गलत हो गया सुबह निकाल देंगे नहीं गलत हो आपकी गया चर्चा हमने बहुत वीडियो देखा ऐसा लगा मेरा मजाक